패스린 오스트리아랑 한국나 Cara Hai Hello Lagapers Serbaper online dan lapis Pwede na to si Som Dose Som Pwede Please like खालामना गालां आरोना जाय जाय नायदों अन्नानै लाइक खालामना गालां रावबो फैथारा नामा नि लाइफखौलाय रावबो फैथारला नामासै नायनो बासोबाय नामासै आंखौलाय बाबाबो दसे फैदो आरोना दिनै रावबो फैयाबाबो थाबाय थागोन दिनै फिसाला उथियागौ माने थाबायानो थागोन आं दिनै फ्रि टाइम आरोना लोगोफोर ओरैनोथ' टाइम मोना आङो दिनै एसे टाइम मोननायावनो थाबाय थागोन आरोना रावबो फैयाब्लाबो सासे फैयो फिसाला उथियागौ माने ओंखाम सौखैबाय Omor Rongpi hahaha Hi Omorজি কি খবর Thank you so much comment করার বাবে কায়ো নাহানা কায়ো আহাই নাই মোর লাইফত Maya Hello Hi Omor কি খবর ভাত খালা না নাই नोंहा इयावनो दोनोबा प्लिज सानथुलफोर लोरफोरसो मावनानै आंनि लाइफआव दसे सम हाबफै
안톨랄빨랄 부스마우나네 하늘일라이 파워 하프이 하프이 나는 홍보이 자나시나 Hello, hi. Welcome my live stream, please. I'm fine. Oh, oi neki phat khala na nai omorji. Kayo na gile boring lagi. Sobe besto hoyase neki. Hazira nama. Nah, kalau nani, Ini tayo masalah. aku pars bidung guzang gini. Wah, udah juga kalbe. हो मेरी जिंदगी में तुम बहार बनके आई हो मेरी जिंदगी में तुम बहार बनके मेरी फैथारला नामासि आंनावलाय रावबो बहाबा खारजोब्बाय नामा बेसेबा गोबावदो दिनैसो लाइभआव फैबाय आङो रावबो गैया फैयाखै ओरैनो समबो मोना दिनै सम मोननायखाय फैबाय आङो फिसाला उन्दुनायावनो थाब फैलायदोंमोनलाय आं फिसाला उन्दुगौ मानि गैया रावबो गैया आंनि लाइफआवबो गैया गाज्रि मोना दे लोगोफोर आं ओरैनो जास्ट खनलाबायदो आरोना जायाफ्रामानो माबा सारि मोनबायसो नै जोंहा फिसालाया सारि मोनलाय लांबायसो माबा आं बिलाइखौ मा फिसालाया सारि मोनलाय लांबाय आंहालाय इमान दावरावनो सारि मोनबाय इसके ही तो इसका
Tuan. Cái món này không ăn gì. 아직 뭐 온라인어 때 타기지만지 홀리요. Đúng bà. Làm cái du. 라이레는 거? 라이레는 거? Kìa này đâu kìa सब कुछ चला गया कोई नहीं है प्लिज लाइक खालामना गालां लोगोफोर सोरबाफोर फैदोब्ला नायदोंब्ला अन्नानै लाइक खालाम आरोना बिसोर खासे फैदो नै खर' गाज्रिनो हेल' फ्रेन्ड्स होनहरदों हाय मा खबर थेंक इउ स' माच आरोना आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय ओमफ्राय ओंखाम जाबायना जायाखै खोन्थाहरदो आरोना आं फैबाय ब्रा होनहरदों औ नंगौ नामा थेंक इउ आरोना फैनायनि थाखाय रावबो गैया दिनै आंनि लाइफआव फैथाराखै सब बेस्थ' गोजा खोमा आंना बयनिबो लाइफआव फैखायो माथो औ नंगौ नामा थेंक इउ आरोना फैनायनि थाखाय मा ओंखाम जानोसै नोङो दा जागोन सानदों ना रायज्लायनोसै लाइक दान 3 औ थेंक इउ स' माच लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय ओंखाम जाबायना जायाखै अननानै खोन्थाहरदो आरोना ओमफ्राय नामाबो नोंना मा जाखो खर' गाज्रिसो नामा मुङाबो रियेल नामाबा मा जायाखै अ जाथ'वाखै नामा डिउटियावसो दं औ नंगौ नामा दे माबाफोर खामानि मावो जानांगौ आरोना
मा खामानि मावो अननानै खोन्थाजागोन खोमा आरोना मा सार्भिस मावो हायोब्ला आरो खोन्थाजागोनब्ला खोन्था नोंलाय जाखांबाय नामा ओहो जाथ'वाखै जोंहाबो मोनथ'वाखैनो आरोना मोनथ'वाखै खर' गाज्रि आंनि लाइफआवनो नुखायो माथो आं मा मावो औ आं नोंनि लाइफआव थाङाखै आरोना थांनाय जायाखै नोंनि लाइफखौ माने नुसनाखै आङो नुब्लाथाय थांगोन आंबो लाइफआव फैथाराखैमोन साननैसो बिराद गोबाव जाबाय आरोना बे साननैसो रावनिबो लाइफआवबो थांनायानो जायाखै आङो दा फिसालाजोंनो बिराद डिस्टार्ब ना समखौनो मोना नै दाबो उन्दुनायखायसो साब खालामाखै खोमा गावहा खालामदों दंखायो नोंना आंनाव दंखायो आं आरो नोंनिखौ मडारेसन खालामखानासो दोनखादो नै ना फायखा माने ना पाइकारसोलै आं हाहाहा पाइकार ना पाइकार बुजियासै आं मा होनखो ना पाइकार ना मा होनखो बुजियासै आरोना आङो ना माबाग्रा ना मा ना बेफारिसो हाहाहा जेबो नङा ना बेफारिबाबोथ' मोनसे खामानिसो ना बयबो मोनसे मोनसे खामानि नायानो फान बेफारि बा दाउआनो फान जिखि जाया मोनसे खामानि आरोना ओइ दा हांगोन आङो ओरैनो दसे थाना जागोन आरो दसे थाना लाजिनांगौ खोथा गैया सिंगोल बड' हाय आब' होनहरदो हाय आगै मा खबर थेंक इउ स' माच आरोना आंनि लाइफ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय ओमफ्राय ओंखाम जाबायना जायाखै खोन्थाहरदो आरोना जाथ'वाखै आब' औ नंगौ नामा आंबो जाथ'वाखै आरोना टाइमा खैथा जाखो 12:30 बारबाय जाग्रोनोसै नामा गाज्रि दा जागोन र' दसे थाबावनि नोंहालाय माथो मावो आं जेबो मावा आं भिडिअ बानायो सम मोनब्ला ओंखाम ओंख्रि सङो
बेनो आरो गथ' नायो बेनोसै आंना भिडिअ बानायनाय गथ' नायनाय ओंखाम ओंख्रि संनाय जानायानो आंना खर' गाज्रि गुमैयालाय माथो खामानि मावो नोंसा गुमैयाबो जेबो मावा जानायल'सो बेकार जेबो मावा आरोना बारसे बे बिदि माने नोङो एसे गोलैहां जागासिनो थांगोलै थांनाङा एसे गोलैयो एथिं दोदोम मोनो थां बबेयाव नाय जास्ट फानि नोंखौ माबा बेमारि नुदों दिनै बेमारि नङा बेमारि बायदि नुदों नामा आंखो बेमारि जायाखै जानाया ओंखामसो उखैदो रिना बसुमतारी गुड आफ्टारनुन हाय रिना समाज आंनि लाइफ सिमाव फैनो थाखाय गुड आफ्टारनुन आरो ना ओमफ्राय ओंखाम जाबायना जायाखै खोन्थाहरदो आरो ना बेमारि बायदिसो नुबाय होनबा आंखो दिनै खर' गाज्रि हेल' रिना जि हाउ आर इउ नै जोंहा खर' गाज्रिया रिना आगैखौहाय हाउ आर इउ होनहरदों ओंखाम उखैदो रिना बसुमतारी अल गुड होनहरदों जोंहा रिनाया थेंक इउ स' माच आरो ना खोन्थाहरनायनि थाखाय मोजांनो रिनाहा जास्ट फानि माथो ओंख्रि संखो दाबो जायाखै आरो जाथ'वाखैनो माबा संदो अलकबि खारै ना गोरानसो जेबो गैया जोंहा जाथ'वाखै दसे थानानै जानोसै आरोना खर' गाज्रि डिउटि जोब्बाय नामा रिनाजि जोंहा खर' गाज्रिया रिनाजिखौ डिउटि जोब्बाय नामा सोंहरदों आरोना रिना बसुमतारी लाइक दान औ थेंक इउ स' माच लाइक होनायनि थाखाय रिना बसुमतारी आरो सोरबाफोर होआखैब्ला अननानै होना होदो आरोना रिना बसुमतारी अफिसावनो दं 6टायावसो गयो औ जोंहा रिनाया अफिसावनो दङनो आरोना जोंफोरसो जेबो गैया खालि जानाय मावनाय दांनायल' जेबो खामानि गैया मालायफोरा जब मावोना मालाय गारगि माबायाव ओरै सोमावनाय सेराव जनाय होनबासो सोमावदों जास्ट फानि खारैखौलाय नर्मेल ओंख्रियावबो होयो आरो खारैखौलाय नर्मेल ओंख्रियावबो होयो आरो नर्मेल सरमेल खोथा गैया जेखि जाया
मालाबा खारै जानो लुगैबानो जायो थावबो जायो थाव जाबाय थानो बेसे आरोना बायोना अलकबि खारै संनानै जाबा अलकबिया मोदोमोना गोथाव मोनजायो अलकबिखौलाय बेसे थावजों जाबाय थानो बिनि खारै जाबाय जानोसै आरोना साननैसो आरो मागोनि थाव जायै जायै उदैया गेस जाजोबदोंमोन ना ओमफ्राय दायो साननैसोआ एसे मोजां जाबाय बारा थाव जाबाय थाबा फिथा ओरि जाबाय थानाया उदैया गेस जायो जादोंमोन खर' गाज्रि आंना जोबथ'बायलै डिउटिया आरिना औ जोंहा खर' गाज्रिना डिउटिया जोबथ'बायनो आरोना सानैजों मालाय खामानि गोनां ना गोनां आरोना जोंहा बेकार न'आवनो थाबाय था संबाय था जाबाय था जेबो खामानि गैया रिना बसुमतारी अके रेस्ट खालामदो खर' गाज्रि औ जोंहा रिना बसुमतारिया रेस्ट खालामनो थाखाय खावलायहरदों आरोना खर' गाज्रि आगैखौहाय गलापि ब्रह्म ब्लग हाय आगै मा खबर होनदो औ मोजां आंहा आब' नोंहालाय मा खबर थेंक इउ स' माच आरोना आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय ओमफ्राय ओंखाम जाबायना जायाखै खोन्थाहरदो आरोना आब' खर' गाज्रि रिना सिस्टार होनहरबाय जोंहा जासपानि थांथ'नोसै दे मिस्ट्रेस रिजुमुनि गाज्रि दामोन गड ब्लेस इउ गाज्रि मोना जेबो नङा आं दसे सम फैनायनि थाखायनो ट्रेन फैदों दावराव आरोना ट्रेना बिराद दावराव ट्रेन फैबाथाय माने जेबोखौनो खोनास्राया नै दावराव एकदम थेंक इउ स' माच आरोना जासपानि दसे समब्लाबो आंनि लाइभ स्ट्रिमाव हेफाजाब होनायनि थाखाय जेबो खोनाला रिना बसुमतारी दा होनहरदों थेंक इउ स' माच रिना बसुमतारी गलापि ब्रह्म ब्लग आंबो मोजां जाखांबाय टमेट' नंगौ नामा आब' थेंक इउ स' माच आरोना आब' खोन्थाहरनायनि थाखाय जोंहाबो जाथ'वाखै आरोना जानोसै ट्रेन फैब्लाथाय माने जेबोखौनो खोनास्राया आरोना दावराव जाथारो बरमानि बादावलायो जासपानि बाय सी इउ एगेन थेंक इउ स' माच जासपानि दसे समब्लाबो आंखौ हेफाजाब होनायनि थाखाय ओमफ्राय दे थांदो आरोना बेस्थ'ब्ला खर' गाज्रि गलापि सिस्टार मा खबर मोजां ना आब' जोंहा खर' गाज्रिया गलापि आब'खौहाय मा खबर सोंहरदों आरोना मोजां ना मा सोंहरदों ओमफ्राय रिना बसुमतारिया दानजालांबायसोना दानखोसो एसएमएसआ कमेन्टआ स' जाफैला गलापि ब्रह्म ब्लग गैया माथो जाथारला आंना बाबायसो आं मानो बाखो आब'आ बानाङा आरोना माखौबा बाबाय होनखो आब'आ दा भिडिअखौसो जेबो नङा आब' जालांगोन लासैनो गलापि ब्रह्म मोजां आगै होनहरदों जोंहा गलापि आब'आ रिना बसुमतारी सोरबा गोदान लोगो दंब्ला कमेन्ट हरना दोन बेक खालाम हरगोन गोदान माने सानैल'सो दङ आरोना दायो आब' गलापिजों नोंजोंल'सो दङ खोमा ओमफ्राय आब' गलापिजों नोंजों जुदि आरो खर' गाज्रि दङ खोमा आरोना
फ्रेन्ड गैलायाबा फ्रेन्ड खालामलायदो आरोना नोंसोर साथामजों खर' गाज्रि मायो बानागिया आब' गलापि बानागिया ना बानाङा होनदो जानांगौ आरोना बानाङा आब' गलापि बानाङा लासैनो जालांगोन आरोना खेबसेनो जाखाया नालाय रावनाबो आंनाथ' आरो दाबो जेबोआनो जाबोआखैसो वाट्स टाइमानो लासै लासैनो गासिबो जालांगोन आरोना रिना बसुमतारी आं बेग जाथ'नोसै दे दे जेबो नङा थेंकिउ स' माच आरोना रिना बसुमतारी दसे समब्लाबो आंखौ हेफाजाब होनायनि थाखाय बेस्थ' थायो बयहाबो खामानि थायो सोरा गलापि ब्रह्म मा ओंख्रि आगै जोंहा अलकबि ना गोरान खारै आरो ना आब' नोंस्रालाय मा ओंख्रि टमेट' होन्दोंमोन नामा बावगारदों आरो ना आब' सोंहरफिनफ्लांदो गलापि ब्रह्म दिनै माथो लोगोफोरा खमथार रावबोआनो फैयाखै आरोना खमथार माने खमानो गैखायानो फैखायाखैनो आरोना नोंसोरल'सो फैयाखैनो रावबोआनो आंहा आरो दिनैसो एसे गोबाव सम मोननायखाय मोनगोन होनना फैदोंमोन माने दिनै आरो गैसिनासो मालाबा आंहा नेटआबो प्रब्लेमसो जायो नालाय दिनै नेटआबो एकदम मोजां नांखायोमोन नालाय आइमोननाव एकदम फैबाय गोबाव थानो होननानै गैथारासो आरोना दावराव
여보 필라 있다 있자 Obina mà mẹ. Đấy siêu này đấy, siêu siêu. Cô kia. Là nó khác ạ. Có đi mệt rồi đấy. Cái đặt lên phần trong tử. Ê mà ngồi đang tổ. Ừ.ไม่อ้วนนะมันบอกเฉย Mơn vai. ปาทีดไว้ดง Được hay. เราเบื่อबाबो अनलाइनावनो थागोन दिनै ना गोरान सावहैनि दे लोगोफोर आङो ना गोरान सावनानै ओंखाम जानि नोंसोरो जाय जाय फैयो लाइक होना गालां दे Ôi, kuri cái từ mà này lại mà. เฮ้ยอย่า Silau. Nhưng cái này thằng này rất là lớn luôn kìa. Là nó hay nó khơi cái gì? Nó có nó xếp lên bên lệ. Khát chiếu khát chiếu. เฮ้ยยังมาเสียลูกของเราจ้ะ Hả? มาเสียลูก Nó nó xếp lên cái lông này. เจ๊ดาวจะยัง À, làm sao đấy không tương là. Cái bông vậy. Từ cà phê cà phô cà phô. Cái này là phải bác cái này mà thì cứ cặp ấy cứ là cái này cứ cần là. Ủa bà lấy này gì? Mà sao này? Mà hay là nó hơi cắt lắm nè. Hay là nó cắt lắm rồi. Em này. Em này. Cái này nó bưa lại thật sự. Em này. Em này. Bà em này. Con thấy á, con thấy như cả.
모든도 많이 호탐 잡아야 다니 실시나 된다 봐. 사사 그자가 되는 거냐? 많이 있어요. 그냥 그자자다. 그러나 아나 선생이 아그로 사사만이 선박 온다구나. 선박 오면 하루 주에 혹시간만. 안고르네 호탐 잡아야. 거. 호탐 자나 진 시당. 시당 그래 플레스 비즈네. 마일 바칠라 가는 거. 자세 앞에 그래 칼에 하나 럽 쓰나도 뭐 그래 시자는 또 시와 하얗고 봐. 아 미안해 되면 미안해. 마트라 하고 자다 나 된다. 상내 나 봐. 어디 호탐 잡이 나래. 시야 시야 마트라. 그 처음에 그래 비슷한 아니야 뒤에 오면 되잖아. 그 뒤에는 뭐 하는 거야? 그런데 안 미니세야. 보는 자가 그렇지 않아. 호탐 잡이 뒤에는 얘는 초콜릿 그걸 건져. 아기 하나가 꼬리가 다 있는데 이거 아직 전에 나디오 꼬리가 이거 봐봐 하나 건데 아무 소나가랑 관계가 오 마마루 바이 난 쪽할 거 소나가랑 뱅 하면은 맞다가 맞다 그냥 아이 내가 켈로와 키나 돌리네 예쁘다 살다 얘가 또 써봐이 aku pakai mana mana ini ba ini dah sampai ni. 사티? 예, 당나 이 그립 셜에 마우바느로 Bạn ấy khai nó cái thùng này nó có đi ra đơn giản được. 네. 크나 되게 그게 중요한 거. 크나 되게 아, 셜라운 패가는 그리지 않습니다 이래 나는 거나 Nên mà nó cái thứ vui cái gì cái đó. 무슨 고만 하나도 셜라운 뭐 Kamu siapa di bawah itu? 아, 먹고 맨지 일단 나 이거 없어 많이 가서 아니 그 보고 나니 안 됐으면 나지나 안 한다 이모 하이바이 아 우리가 카모리 조라이 바이 마가자 뭐 아프는 사람 먹어 먹어 같이 오면 나 같이 오면 이거 혼자 nó vừa mặt thôi. 더블 집은 딱 한 거 같아. 오, 아까는 또 대박. 더블 집에 딱 합니다. 이거랑 조금만 딱 하고. 피라고 하고. 이거 시원하네. 시원하면 또 이거나. 나 이제 내가 말에는 저거 이건 또 쉐드만 이게 많이 부담해. 내가 왜 이러니? 마트 저거 펠레기 뭐. 안 하트라로 막 물다 하나는 또 그거 펠레기 뭐 그게 당나요. 아래봐.
뭐요? 뭐야 또 하다가 생각나면 저기 하나를 하나를 정도 장면을 뭐 부탁나 다리 손가야 디디양 타이 찜기야 다리양자 바바 클룩수나 탕탕탕탕 앙디야 밥도 다네 그거 이게 봐 머리채야 빨리 들어빌려 가 머리채가 내가 피나는 아니 머리가 있는가 신랑 집은 뭐 쓰다듬어 정말 미트라벨레 생각 이제 보니까 머리채가 하부는 비면 굉장히 막 그 뭐하고는 비면 굉장히 서로 파시는데 하부만 이렇게 아까 머리채가 뭐라 그 정말 알고 탓하지 않아 근데 손가락 탓하지 못하 시럽바이가 소바고 이거 빌어잖아 그 피내려는 게 안다 그러면 시험 치는 똑바닥에 같이 받으면 아까 저 같이 받아야 가발라 다 파이 가야바 그나가 나도 집에 와서 항상 너를 하나 되놓고 그냥 밥한 끄집어 넣으셔 손에 들어가 아람년에 막하이 신배 주주하나 이만 무슨 나 살이 기집하고 가발에 그러고 의사고로 속는 막그 발수 따스리 잡아 찜기지기는 애도 그다 아까 전에 비슷한 거 갖다 드리면 하얀하자 비행기를 자유 아주 막 하나 타는 딱 그때 끝내냐 같이 앞서가 없는 거지 또 누가 치마랑 길을 손질을 도시기가 팥기가 혼자가 없는 거지 팥탕만 먹고 아주 시작하면 되는 너 신나라 하니까 뭐 algo bilalo de 넌 길라면 말로 보니까 그러면 vamos na chuva tá 안 바꿔야 돌아가 그냥 또 시알락하네 aquela bulvarem que 아리고 시알락 이스라엘 그거 말하잖아 그러면 그냥 나 이제 살도 토마토 넣지 사 신난다는 얘기는 그냥 그 치료도 초콜릿 그냥 좀 보시 시작하고 보면 comandante 학랑 길긴 상가에 학랑 길을 뭐 쉐클랑 내 친구랑 유비야 사람 있는 거 그러나 아주 좋듯이 저는 알아 하는 게 그냥 또 마스크를 전화 이제 아무리 그거 다 오다 몰라 꼬투리 비가 나요 그 sak 먹는다 유비 비행가 비행가 이래 비만이 너 잡아 이제 야 탕밥 진짜 어디 술래 어따만 무시하마니 너만 나가 가서 자 파티리 잡아 너자 하나라 이세이도 이거 보나 숨을 가지고 그치 먹어 뻔히 기억해 그러면 나가 무슨 제 튀기는 튀기는 거 시원한 물을 봐 ở đây có không bằng không hãy sang cái này bên đây ra cái này mày được sao được rất sao được à mà bác ngủ chắc cái này mà cái máy hay mà nó ngủ lùi Malah di maksud kita kenal lah, ini semua adalah dulu. Kali ada di anu, mereka oh, musim macam, musim dulu. 아, 무슨 우월 때 받아 가지고. Ah, kenapa itu? Ya, boleh ikut. 우월 빠르는 우월 빠르는 딱 하고 그래. Biasanya itu kena selama saya sendiri. Tapi kita nanya, gimana sih? Mana di mata bah?
nang ka ba kanya kakadang juga no ori kini no ya juga saya sih mau kulit ang mabaka kalam ma ando kan nang kalam ang mabaka kalam pun bum lah oh tumba dia si different siya hindi kita man pa ay na kasi maba mandiri kayo sa ano ita ka din bigar la nan na to da barabar na lang nam kada da mai kam ha sarau bin ay nya ay ala ni di ay nang mamatay din siya kaya din no ha di tak sala di mana kita di mana ba di dia pula na lapto ni no le vive pula na lam janda da era semua na semua kakara wal ya parda kita kata to mere bini anda ha ni seri jiji na bane kamu to makanya ka ba masak ba kerja kamu dia ibu ka ba sekarang sa anak na ini kali ni cakap kayak amba sino ko dun ko dun male sino ko dun ne sino ko dun ne antum ni berenda tinggal kan ber sino ko boleh masak ni masak dari ni kulit yang bagus dia mana lagi saya no ada kulit ini lain bisa sih balai di sini sa kuliah dulu kulit yang bagus kulit tu kita ni kulit yang bagus dulu sudah ada sudah ya ini pun yang jangan kenal itu itu lah udah ini ya dia kasih minta pun betul kita fikir ni orang sini nah wali ni mana kita tak bisa sip ni dah berubah ini saya aku ni lah saya bawa nang sip ni bawa sel sahabat tangan le ini bisa nak guyur kena kai apa kau nang ni kena tu kena you ada tu mana leng nak di mana leng rabu rồi đây mày anh mắm xuống rồi đấy nay lời mắm xuống rồi đây saya nak dak ya mày em mắm xuống thằng quạt mày rồi rồi mày phải được mày phải được ăn thằng xem mà lại thế mày phải được Cái này buông rẻ ra này băm rẻ còn mà đi cần cái gì ta cũng điều chỉ bằng 감자 아니야? 감자 안 쓰지 않아. 감자는 쓰지 않아. 기라스 끝나고. Chưa chơi bà đi. Ini makanya lagi nagaran tidak lepas. Lu bakal. Tiba sih, kamu jangan sih. Kamu jangan apa? Saya, bang jangan sih. Đây nâng ra đây. Và aku ni nak bukan lah bung. Nda ra đây mà đấy. Kamu jangan sih. Saya betul. Hey, Assalamualaikum. Muslim. Muslim. Anu kena kamu buang, ini kita pun dah. Kena kamu lagi.